आंनि फिसानो मा जाहोबावगोन आं? आबौआ बेनो आंखौ मानो हरखोथाय? माबायदि नायदों बियो? आंखौ माबायदि नायबाय थादों? आं गिनोसो ओंखारबाय। बिजों मा होननानै रायलायजेननो? आरो बेथ' रायलायनो रोङा। बिजों आं माबायदि रायलायनो? सिमाङावबो मोगथाङावबो सानाखैमोन जे आंनि फिसाया एथ' गिदिर जाखोमानानै दङ। दिनै बियो रायलायनो रोङोमोनब्ला आं दिनै बिजों गोबां खोथा रायलायगौमोन आरो खोन्थागौमोन आं नोंनि बिफा। जागायजेननायनिफ्राय दिनैसिम माब्रै जाबोखो खोन्थाजोबगौमोन आरो बुंहोगौमोन आंखौ खनसे बाबा होननानै। नाथाय बे गथ'आथ' रायलायनोनो रोङा। दिनै बे गथ'खौ मोननानै जोबोर खुसि। मा सप्तासे बोसोर खाल आं बे गथ'खौ दैजिनो माब्लाबाबो हरफिनला। बे गथ'खौ खावनो थांनाया आंनि मोजाङैनो मोजांसो मोनबोबाय आङो। आं बे गथ'खौ आरो माब्लाबाबो बे जायगायाव दोनला। बे गथ'खौ गोजान जायगायाव लानानै थांनोसै। जिबायदि जायगायाव थाङोब्ला बे गथ'खौ दैजिया मोनफिननाय नङा आरो बिसोरनि बंस'आ मोनफिननाय नङा। बे गथ'खौ जोनोमनिफ्रायनो दैजिया गोबां खस्थ' खालामबोबाय। नाथाय दिनैनिफ्राय बे गथ'नि दायथ' आं लासिगोन। फिसा, नों बुंफिननो हाया नोंगौ। नों रायलायनो रोङा, नाथाय नोंथ' बुजियो। मा होनदों नों आइ? फिसा, आं मिन्थिया नों मा बुंदों। फिसा, नों बुजि मोनो जानांगौ। फिसा, नोंनि जोनोमगिरि बिफा आं गोजान जायगायाव खामानि मावहैदोंमोन। आं बेनिखायनो नोंखौ माब्लाबाबो नुवाखैमोन आरो नों आंखौ माब्लाबाबो नुवाखैमोन। आं खामानि मावहैनायनिफ्राय फैबाय। फिसा, आं नोंनि बिफा। नों आंखौ बाबा होननानै बुं। दिनैनिफ्राय नोंखौ जोथोन लानाय, नोंनो जाहोनाय, नोंनो गाननाय जोमनाय होनाय, नोंनि जिउआव गोदान संसार दिनैनिफ्राय आं नोंनो होसिगोन। नों माबाफोर जागोन ना आइ? फै फिसा हिन्जाव, नों माबाफोर जानानै लादो। आं नोंखौ गोजान जायगायाव लांनोसै। फै आइ, जिरायनानै जाफैदो फै। आं आइजों थांगौमोन। आंनि आइया आं गैयाब्लाथाय थानो हाया। आंनि आइया आंखौ जोबोर अनोमोन। आंखौ गोजानाव लांसिगोन बियो। आंनि आइया आंखौ गोसोखाङै खम गाबबाय थागोन। आं थाङा बिजों, आं आइजों थांफिनगोन। आइयाथ' बुंदोंमोन आंखौ आंनि बाबाया थैबाय होननानै। बे आंनि बाबा नङा, बे आंखौ थगायदों। आं दानो खारलांखानोसै आइनि सेराव। फैदो आइ, माबाफोर जानानै लाफैदो। हारे, बहा थांखो बियो? हारे, दासो दङमोन। बहा थांखो बे गथ'आ? खारलांफिनबाय जानांगौ बियो। बेखौ दानो होसोनानै लाना फैफिनाबा जानाय नङा। बिखौ न'आव सहैफिनबा आं आरो बिखौ मोनबोफिनगोन ना गोरलै नंला। रथ', नों मानो खारदों? रथ', नों मानो गिनानै खारदों? आंथ' नोंनि बिफासो ना। हारे र', नों मानो गिनानै खारखो? आं नोंखौ जेब्लायबो खुसियैसो लाखिनो हास्थायदों। नों मानो खारदों? रथ', गिनो नाङा आंखौ। रथ' होनदों आं नोंखौ। नों मानो खारदों? आं नोंखौ माबा बुदों नामा नोंदि बेबायदि खारनो? हारे गथ', नोंखौ आङो अननानै नोंखौ आं जाहोनोसो नागिरदों। मा जानो गोसो? आरो नों खारखोमादों? नोंलाय बहा खारनानै गनो? नों बायदिया बहा खारनो? आं थासान्दियाव नों जेरावबो खारग'ला। नोंखौ एथ' आराम अननानै नोंखौ बायदि जाहोनो नागिरदों, नाथाय नोंथ' खारखोमादोंसो। आं नोंखौ जाहोलाबो। नोंखौ नै दानो गोजान जायगायाव लाना थांनोसै आं। नोंखौ आलो लांनो हास्थायदोंमोन आं। नोंखौ आलो लाङोब्ला नों आंनि सेराव माब्लाबाबो थानाय नङा। बिनिखायनो नोंखौ गोख्रैनो लाना थांनो नांसिगोन। थु। दिनैलाय माथो जानाय लोंनाय समफोरावबो रावबो सासेबो गैया न'आव। जोमै, संनाय खुरनाय गासिबो जाजोब्बाय ना? दहायनो मोनदों, नाथाय दिनै मानसिफ्रा बहा थांजोबदों? सोर बहा थांदों माथो दिनै रावखौबो खबरानो गैया। ओंखाम ओंख्रियालाय दहायनो मोनबाय आरो आंबो जाबायबो। जाबायबालाय हामबाय दे। सोर बहा थांदों, सोरखौ नेबाय थानो? आंनोबो हरदो दायो, आंबो जानोसै। र', ओंखाम खुरनानै होनि। रानिनो हैनानै फैग्रो। रानिनो हैना फैखांनानै जादो नोंबो। जोमै, रानिनो ओंखाम खुरनांगौनि गोनांथि गैला। रानिखौ सासे मानसिनो हरबाय आं।
मा? रानिखौ सासे मानसिनो हरबाय? सोरनो हरखो नोंलाय रानिखौलाय? आया, सोरनो हरखो? आंसो हरनो नागिरदोंमोन रानिखौ। सासे मोजां हौवा नायनानै आंसो हरगौमोन। नों मानो हरखो? दे, हरबायबालाय हरबाय आरो। स्रां जाबाय। नों हरबाबो हरगासे, आं हरबाबो हरगासे। जाबाय दे, हामबाय दे। हामबाय दे। दिनैनिफ्राय सासे मानसिनि सिन्था खमायलायबाय। खर'आ एसे रेजें जाबाय। दा बिमाखौबो हरनो हाब्लानो मोजां जासिगोन। नों मा खोथा बुंदों? सोरखौ हरनायनि खोथा? नों बहा हरनो नागिरदों? नों मा प्लानिं खालामदों? आं बेखौ मिथिया। आंथ' आबै फिसाखौल'सो हरदों। बिमाखौलाय आरो सोरनो हरनो? बिमाखौलाय मानो हरनांगौ जाखो? बिमायाथ' बबे नङा नङा। आबै फिसाखौ आङो सप्तासेनि थाखायल'सो हरदों। बिनि माथोखौ रायलायहोनो थाखायल'सो। मा? माथो रायलायहोनो? सोर मानसि बेलाय सप्तासेयावनो माथो रायलायहोनो हाग्रा? जोमै, सासे मानसि। आं सानदों बे मानसिखौ आंनि फिसौनि थाखाय, जोंनि न'खरनि मानसिफ्रा सिन्था खालामनायनि थाखाय, गोबां गसाइनियाव बिनायनि थाखाय बै मानसिखौ जानांगौ इसोरानो थोनहरदों जोंनि फिसौखौ माथो रायलायहोनो। बे मानसिया गावनि नम्बरबो होनानै गालांदों। बे मानसिया सोर बेखौ आंबो मिथिया, नाथाय आं मानसिखौ नायनानैनो बिनि रायलायनायफोरखौ खोनानानैनो आं बिनि सायाव मोनसे फोथायनाय लाखिदों आरो बिनिखायनो आङो जोंनि आबै रानिखौ बिनो हरदों। सप्तासेनि गेजेरावनो जोंनि आबै रानिखौ माथो रायलायहोनानै लानानै फैगोननो। नंगौ आरो? हामथारबाय दे बिदिब्ला। जा गोजोननाय मोनबाय आं। मोजां खामानिखौनो मावबाय दे नोङो। आं हरैनि सिगाङावनो मोजां खामानियावनो हरबाय नोङो। आंनि फिसौआ रायलायनो रोंसिगोन। आं बेखौनो गोबां हास्थायोमोन जे आंनि फिसौआ रायलायनो रोंथों। रायलायनो रोङाखायनो नायनोनो हायामोन आं बे गथ'खौ। अननायानो गैयामोन आंहा। अयथासार खालामबोबाय आं गोबांनो। दा रायलायनो हाबाथ' बियो आंखौ गोबां बुंसिगोनसो खोमा। बे रायलायनो हायाखायनो, बेखौ सैयाखायनो आं बेखौ जानला मानला मानसिनोब्लाबो हाबासो हरथारसिगौमोन। फिसाखौ बिलाइ हरखांनायनि उनाव बिमाखौबो बिलाइनायनिसो सिमां लाबायमोन आं। नाथाय आंखौ बासायबाय दे। इसोरा आंखौ एसे फासायहोबाय। नङाब्लाथ' बे गथ'खौ आं हाबासो हरसिगौमोन। बे गथ'आ बबेखायनो गोबां सिन्था जायोमोन आं। मालायफोरनि फिसौआ बेसेबां थेब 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 रायलायो, दाउ मैनाफोरबायदि। बिबै फिसौ बिबौ बेसेबां रंजालायो, रायलायलायो, सल' बाथा खोन्थालायो, एदावलायो। नाथाय आंहाथ' जेबोखौनो रायलायनो मोनामोन। गोजोननाय मोनबाय आं। आंनि फिसौआ माथोखौल' रोंनानै फैथोंसै। सना बायदि अनथारनोसै आं। दे, मानसियाल' हामनानै फैथोंसै। सप्तासेनि गेजेरावनो जोंनि आबैया फैसिगोन आरो नोंखौ बुंगोन आबै। आंखौ बुंगोन आबौ। हयनि नहयनि, नंगौनि नङानि, फैनायनि थांनायनि, जानायनि उन्दुनायनि आबै आबौ आबै आबौल' बुंसिगोन। दे, ओंखाम खुरनानै लाबोदो। जागोन दे रानि बिबौ, थां जिरायहैदो थां। ओंखाम खुरना लांगासिनो आं। मानोबा गोजोननायखौनो लाख'नो हाया बायदि मोनदों। फोथायनोनो हायाखै एसेबो। आंनि फिसौआ दे रायलायनो हासिगोन। रायलायनो हाथोंसै। इसोर, रायलायनोल' हाथोंसै। दे, लाबोदो गोख्रै जोमै। बा, मालाय आफाया सिगाङावनो ओंखाम जानो जिरायनानै दङ। अ, नै, नोंसोरलाय बहाथो थाङामोन? फैदो फैदो, ज' जानोसै। आरो आं दिनै नोंसोरनो जोबोर मोनसे गोजोनथाव बाथ्रा खोन्थानांगौ दङ। दे, जिरायफैग्रोदो। ज' जानानै आं नोंसोरनो खोन्थानोसै। थां दैजि, ओंखामखौ दिनै नों खुरहैदो। आं दिनै जिरायनानै जानोसै। बाजै, आदाया बहा थांदों? आंबो मिथिया बियो बहा थांदों। आंनोबो खोन्थालाङाखै। आं दिनै जोबोर खुसि। आं नोंसोरनो गासैनोबो खोन्थागोन। नोंसोर गासैबो खुसि जागोन। जानांगौ दिनैसिम जोंनि न'खराव बेबायदि खुसियानो जायाखै। लटारि नांदों ना मादों? एथ'ग्राब खुसिनि बाथ्रा बुंगासिनो। एथ' मोजां बाथ्राब्लालाय खोन्थादोना दानो। मानोथो नेबाय थाखो? र', दैजियाबो फैथों। आयै, रानिया ओंखाम जाबायना? हाब, आइ सना, बहाथो थाङामोन नोंसोरलाय एथ' गोबाव? दुगैहैदोंमोन। आयं सोरांस्रिजों आंजों दैसायाव दुगैहैदोंमोन आयै, बेनिखायनो लेट जाबाय। आयै, रानिनो ओंखाम होबायना? आइ सना, नों जाग्रोदो देलाय। नों जानानै लाग्रोदो। हाब, आइनि मोखाङा दिनै मानो एथ' मिनि खुसि? आरो आइया दिनै आंखौ मानो एथ'ग्राब अननाय गारांजों आंखौ राव होदों? आइनि खुगानिफ्राय बेफोरबायदि अननायनि सोदोब खोनायैया बेसेबां गोबाव जाबायमोन। नाथाय दिनै आइया बेसेबां अनदों आंखौ, मानि थाखै? आयै, दिनै आं नोंखौ एसे आलादा मोनदों। दिनै आंखौ अननायाबो नोंहा एसे बारा जादों नामाथाय? हारे फिसा, बिमानि अननाया कि फिसानि सायाव मालाबा जोबनानै थाङो नामा? नोंबोथ' दा सासे गथ'नि बिमा जाबाय नङा? नोंबोथ' दा अननाया सासे फिसानि सायाव बेसेबां दङ बेखौथ' नोंबो अनुथाब मोनदों खोमा।
नों जेरै नोंनि फिसाखौ हाजासे थैजासे अनो आंबोथ' नोंखौ बेबायदि अनो दा। नों दिनैसो हमदांनो हादों आरो आंनि अननायखौ। आं नोंखौ अनो। दे फिसा, थौ जिरायहैदो थौ। नोंनि नोम्फायाबो जिरायनो नेनानै दङ। आं नोंसोरनो गासैनोबो ओंखाम खुरनानै जाहोनि आरो नोंसोरनो दिनै जोबोर मोजां मोनसे खबर होनांगौ दङ। फैदो ओंखाम जानो जिरायफैदो। दिनै मा गोजोनथाव रादाब जानो हागौ जोंनि न'आव? आंथ' न'आवनो दङ। आधा घन्टाल'सो दैसायाव थांदोंमोन। बे आधा घन्टानि गेजेरावनो जोंनि न'खराव माथो एथ'ग्राब गोजोनथाव बाथ्रा जानानै थाखो? आफायाबो गोजोननायनि रादाब होननानै खोन्थानो नेनानै दङ। आरो दाबो आइयाबो बे एखे खोथाखौनो माथो एथ'ग्राब गोजोननायनि रादाब बेलाय? खोनासंनि देलाय।